खुलुमबाय, आंनि मुङा थरेना बबिता गयारी, जिल्ला धेमाजि, बिया सुलाबथार, बादै नं 59। आं दायो नैथि दिंखनाव बरायनाय आरज मेथाइ खन्नो सिगांदों। मेथाइनि गिबि सिरि जै जाथों आफा बोराइ बाथौनि। जै जाथों आफा बोराइ बाथौनि, जै जाथों आफा दुलाराय सुबुं हारिनि, जै जाथों आफा आगोमा बर' हारिनि, जै जाथों आफा आगोमा बर' हारिनि, जै जाथों आफा बोराइ बाथौनि, जै जाथों आफा दुलाराय सुबुं हारिनि, जै जाथों आफा आगोमा बर' हारिनि, जै जाथों आफा आगोमा बर' हारिनि, नोंनि बोर लानानै, नोंनि थुलुंगा लानानै, सिगांलांगोन जों आफा लैहोर लैहोर, सिगांलांगोन जों आफा लैहोर लैहोर, नोंनि लामा दिन्थिनायजों, नोंनि गोहो बोलोजों, देरहासार जाथों उथ्रिनो हाथों, आफा मुलुग दावहायाव उथ्रिनो हाथों, आफा मुलुग दावहायाव, जै जाथों